बयखौबो मास्कखौ गाननो थाखाय आं गुरै खावलायदों। जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय आरो मान बावनाय हाबाफारि बे हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोजानाय बिद्या बर' लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै बेवहाय नुजाथिफैनो हानाय बाहागो लाफैनो हानाय बर' फरायसा आफादनि नेहाथारि फरायना रंगिना बरगयारि लोगो नोंथांमोन जानो होननानै जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय नोंथांमोन लोगोसे फरायसा लोगो नोंथांमोन गांसे आर'नाइजों मेडामखौ बे समाव बरायनानै लानाय जाबाय। मिस तुलिका बसुमतारी बिथाङा बड'आव मोननो हादों 93 आरो जेनेरेल मेथ्सआवहाय बा सानखान्थियाव मोननो हादों 87 समाज बिगियान बा साइन्सआव मोननो हादों 94 आरो ससियेल साइन्सआव मोननो हादों 91 आरो इलेक्टिभ एडभान्स मेथ्सआव मोननो हादों 83 गासै 547 91.16 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। दा आखाइ खबनानै हो बयनि बिथाङानो दुलाराय बर' फरायसा आफादजों जे बरायजानाय कमल कुमार ब्रह्म बान्था बिथाङा जिथि मासि आवग्रिना इंराजियाव मोनदों 94 जेनेरेल मेथ्सआव मोननो हादों 84 आरो जेनेरेल साइन्सआव 99 ससियेल साइन्सआव 90 आरो इलेक्टिभ हिन्दीआव मोननो हादों 88 टटेल 542 90.33 जौखोन्दो बिथाङा पार्सेन्ट मोननो हादों। दा आखाइ खबनानै बराय सिङाव थामथि मासि आवग्रिनो हानाय मिस इंराजियाव 82 जेनेरेल मेथ्सआव 99 इलेक्टिभ हिस्टरियावहाय 82 गासै 504 बिथाङानो जाहैबाय अरन नार्जारी थामथि मासि आवग्रिनो हानाय कुसुगाव इउएन एकाडेमीनिफ्राय साइन्सआव 67 ओमफ्राय इलेक्टिभ एडभान्स जिअग्राफियाव 97 टटेल 510 85% बिथाङा मोननो हादों। बिथाङानो जाहैबाय ब्रैथि आखाइ खबनानै बराय अननानै सारनिसिम 504 टटेल 84% मोननो हादों। बिथाङानो जाहैबाय बिरबाय ब्रह्म जिकेबि एकाडेमिक काजिगावनिफ्राय गासै 504 मार्क मोननो हादों। बरगयारिनिसिम साबायखर जासिबाय आरो आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायबाय थानाय जादों। थांनाय 2016 मायथाइनिफ्राय जे जिल्लानि सिङाव टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो जिथि मासि आवग्रिनाय बिसोरखौ टप 10 सायख'नानै जों बरायनाय जादों। दिनैहायबो 2020 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै सारा क'क्राझार जिल्लानि सिङावहाय गासै 310 फरायसाफोरा सेथि मासि आवग्रिनो हादों। बेनिनो दिनै टप 10 फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों। दा गमामायै गभर्नमेन्ट कलेज आरो गभर्नमेन्ट फरायसालि आरो माखासे प्राइभेट इनस्टिट्युसनफ्राव फरायनाय बे फरायसाफोरखौ जोङो जिथि मासियाव मोननो हादों। बेवहाय जों नायदों माखासे सरकारि फरायसालियाव फरायनाय बेनिफ्राय जोङो मोजां फरायसाफोरखौ 7 जोंबो मोननो हादों आरो गुबुन जोङो 9 फरायसाफोरखौ जोङो बाहाय माखासे माने गभर्नमेन्ट नङाबा नङै प्राइभेट इनस्टिट्युसनाव फरायनायफोरखौ जों मोननो हादों। दा बेवहाय गिबियाव जोङो क'क्राझार जिल्लानि सिङावहाय मिस तुलिका बसुमतारी बिथाङा सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि कमल कुमार ब्रह्म बान्था जे बरायगोन बिथांखौ जोङो गुड पजिशनाव जों मोननो हादों जिल्ला आफाद हिसाबै। दा जोङो जोबथायावहाय बिथांनिया गासै 91 जौखोन्दो 16 আজি
কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এটা ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰাম আমি লোৱা হৈছে কাৰণ আমাৰ যে কোভিড-19 এই কোভিড-19ৰ যোগেদি যিখিনি ডিষ্টেঞ্চ মেইনটেইন কৰি পেলাই আজি আমি প্ৰগ্ৰামটো লোৱা হৈছে কাৰণ আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টে অন্তৰ্গত 2006 চনৰ পৰা আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই যে আমাৰ যে এডুকেশ্যনৰ যে সমস্যা এই সমস্যাটো লৈ পেলাই আমি ইয়াৰ এডুকেশ্যন ডিক্লেয়াৰ কৰি পেলাই আজি আমি কাম কৰি আহিছোঁ গতিকে সেৱাত যিখিনি SLC এক্সামিনেশ্যনত বড়ো মিডিয়ামত যিখিনি ছাকচেছ কৰা হ'ল এই ব্যক্তিক লৈ আজি আমি ফেলিচিটেশ্যন কৰা হ'ল আৰু কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আণ্ডাৰত মেক্সিমাম এই বছৰ 2020 আমি পাইছোঁ 310 জন যি আমাৰ ছাকচেছ এইটো ফাৰ্ষ্ট ডিভিজনত এইখিনি লৈ পেলাই আমি আজি ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰাম কৰা হ'ল আৰু আমি আশাবাদী যে যিখিনি ব্যক্তি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আণ্ডাৰত যিখিনি ছাকচেছ কৰা হ'ল এইখিনি আমি গোটেইখিনি আমি ইয়াত আমন্ত্ৰিত কৰা নাই কিয়নো আমাৰ কোভিড-19 ইয়াত চলি আছে গতিকে আজি যিখিনি টপ 10 এইখিনি ব্যক্তি লৈ আমি ইয়াত আমি ফেলিচিটেশ্যন কৰা হ'ল আৰু আমি আশাবাদী যে যি ব্যক্তিসকলে আজিৰ যে ছাকচেছ কৰা হ'ল গতিকে তেখেতসকলে ইণ্ডিভিজুৱেল হিচাপে যাতে ডেভেলপ হওক আৰু আমাৰ সমাজত এজন মানে সমাজ সম্পদ বুলি তেখেতসকলে কাম কৰিবলৈ সক্ষম হওক সেইখিনি মানে আমি আশাবাদী সেইখিনিতে মানে আমি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ যিখিনি ছাকচেছ কৰা ব্যক্তিক আমি সেইটো মানে আমি আশাবাদী